UPPL, BJP, AGP आरो GSP मोनब्रै हान्जानि सासेल' केन्डिडेट जयन्त बसुमतारी बेजों फेर मारिनो हानाय बेयाव रावबो गैया आरो हिरा सरायनायनि टिकेट माबाया सार्टिफिकेटआथ' दानजाबाय बिथाङाथ' गेलेनो हाला आरो बावहाय गुबुन केन्डिडेट गैला बावहाय UPPL नि केन्डिडेट आरो जोंनि NDA नि केन्डिडेट जयन्त बसुमतारीयानो देरहाखासिगोन दिनैहाय जोंहा जमदुवार जे MCLA समस्ति दं बिनि बाहाय मोनसे पाब्लिक मिटिं जादों जोंनि NDA नि केन्डिडेट श्रीजुत जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय बिथाङा जे 3 लाखनिबो बांसिन भटआव देरहागोन बेनिनो दिनै मोनसे बाहाय फोरमान आरो रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब फैनानै जोंनि बे NDA नि जे मिटिं बे मिटिंआव बाहागो लाफैदों बेनो फोरमान जे दिनै जयन्त बसुमतारीया देरहाखाबाय जिहेतु जोंहा बावहाय जोंहा गोबां बेबायदिनो हाबफैगासिनो दङ MCLAफ्राबो हाबफैगासिनो दङ जोंना BPF हान्जाया नैबे इलेक्सन जोबबानो थानाय नंला बिथांमोना लरग' थरग' जाजोबसिगोन लास्टआव बिगुमैजों बिबनांजोंल' थासिगोन गासिबो जोंनावनो फैजोबसिगोन चन्द्रन ब्रह्मआनो जा गुबुनानो जा बयबो जोंनाव हाबफैजोबसिगोन जायनो UPPL नि नीति आदर्शखौ मानियो बिथांमोना सन्मान होयो बिथांमोनानो जोंनि UPPL हान्जायाव हाबफैजोबसिगोन आरो जिहेतु जोंनि बड'लेण्डनि आइजोफ्रा जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोनजोब्बाय बिथाङा थलासे सना होनो नागिरदोंमोन होआखै ओंखायनो आइजोफ्रा गाज्रि मोनजोबनानै दा बयबो जोंनि UPPL हान्जाजों आरो ट्रेक्टरावनो भट होनो थाखाय दिनै थियारि जाजोब्बाय BPFनि माखासे बिथांखिफ्रा बुंबाय बिटिआर गोरोबथाय दफाफोरखौ भारत सरकारा मावनो हाला होननानै नटिस हरदों बे थगायनायनि सायावबो रायजोफ्रा रागा जोंजोब्बाय जेरै सनितपुर बिश्वनाथनि गामिफ्रा जोंना गहपुरसिम जोंनि बिटिआरआ बारायलांबाय दिनै आं बे जमदुवार समस्तियाव दंफैयो जमदुवार कलेजआ दाखालिसो प्रभिन्सियेलाइज जादों बिटिआर एकर्ड मथे जोंनि बर' रावा दिनै आसामनि अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज जाबाय आरो लोगोसे जोंनि बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय जोंनि बर' मिडियामा दिनै 10 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम बारायबाय बिटिआर एकर्ड मथेनो दा बिटिआर एकर्डनि दफा मथेनो फारि फारि जोंहा जोंनि बर' माहारिनि बड'लेण्ड ओनसोलनि मोजां हाबाफारिफ्रा जागासिनो दं दा बेखौ नंखाय होननायनि रायजो राजाफ्रा रागा जोंजोब्बाय बोराबजोबजोब्बाय ओंखायनो BPFनो नांगोलनो रावबो भट होनाय नंला